खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गावनिनो 8 मासनि उन्दै खुदियाखौ बिमानिफ्राय सेना लांनानै फानहैदों सासे दुथां बिफाया। चिरांनि काजलगावआव नुजाथिदों बे दुखुनांथाव जाथाया। गावनि फिसाखौ नागिरनानै दुखुथिया बिमाया थानायाव गांसे एजाहार थिसनो नाथाय दुथां बिफाया गावनि 8 मासनि उन्दै खुदियाखौ सोरनो फानहैदों बेखौ मिथिनो हानाय जायाखै नाथाय पुलिसआ दायो नागिरनाय खामानिखौ जागायबाय आरो दायनिगिरि बिफाखौ एरेस्ट खालामनो थाखाय दाबि खालामदों दुखुथिया बिमाया। आहमेदाबादाव गेदेर बिरखं जाब्रबथाय जानायखौ हादोरनि गाहाय नरेन्द्र मदिआ गंसे स्पेसियेल बिरखंजों आहमेदाबादाव थांनानै गिख्रंथाव जाब्रबथाय जानाय जायगाखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हानाय सासेल' दावबायारि रमेश कुमार बिश्वासखौ देहा फाहामसालियाव लोगो हमहैदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हानाय रमेश कुमारआ आं माब्रै जिउ रैखा मोनखो गावखौनो फोथायनो हायाखै आंनि मेगन सिगाङावनो गासैबो थेर-बेथेर जानायखौ आं नुदों होननानै गिबि मन्थ्रिनो फोरमायदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथाय जानाय बिरखंनि ब्लेक बक्सखौ बोखांबाय आरो डिजिसिए फरेन्सिक लेबरेटरि नङाब्ला आइबिआव बेखौ दैथायहरगोन आरो बिरखंनि गुबुन मोनसे ब्लेक बक्सखौ नागिरगासिनो दङ। बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय दावबायारिफोरनि थाखाय टाटा ग्रुपनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। टाटा ग्रुपआ गासै 1 कौटि रांनि दावबायारिफोरनो अनसुंथाइ होगोन। एयार इन्डियानि चेयारमेन एन चन्द्रशेखरनआ बे खौरांखौ फोसावदों। पर्बतजरा ओनसोलाव आदानि कम्पानिया थार्मल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरनायनि सायाव गोनां खोथा फोरमायथिदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला पर्बतजरायाव जेरैबादि जाथाय जादों बेयो जोबोद गिदिर जाथाय नङामोन। साननैसो सिगांनिफ्राय रायजो-राजाफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिदों बेवहाय जाखिनि हाखौ एपिडिसिएलनो होनाय जादों बेवहाय रायजो-राजाफोरनि न'-बांखौ नायनानैसो होनाय जादों आरो बे मेपखौ खेबब्रैसिमहालागै रायजो-राजाफोरनि बुंनाय बादिनो सोलायनाय जाबाय। रायजो-राजाफोरनि हाखौ दानखानानैसो बानायनाय जादों। बे हिसाबै बहाबा नङा बहाबा गोरोन्थि बुजिलायनाय जादों बेखायनो आं सानो जाहाथे बिथांमोना उननि समावब्लाबो बुजिगोन। जोंनि ओनसोलाव आगोलाव बेफोरबादि गोबां गेदेर इन्डास्ट्रि फैनायखौ जों नुनो मोनाखैमोन जेराव रोजा-रोजा सुबुंफोरा बेयाव साख्रि मावनानै मोनजागोन। बर'नि फिसाफ्रा गोजान गोजान गुजरात हारियानाफ्राव थांनानै साख्रि नागिरनायनि मुङाव मालायनि खैसाराव गोग्लैनो गोनां जायो जेराव दा जोंनि जायगायावनो 8,000 निफ्राय लानानै 10,000 सिमहालागै साख्रि ओंखारगोन बेफोरबादि मोनसे इन्डास्ट्रिखौ जों वेलकाम खालामनो नांगौ। बेखायनो आं मिजिंथिदों रायजो-राजाफ्रा लासैनो बुजिगोन आरो रायजो-राजाफोरनि खहा जानाय खामानिखौ दानि गभर्नमेन्ट एबा सोरखारा मावनाय नङा आरो दिनैसिम सासेबो सुबुंनि खहा जानाय आरो गंसेबो न'खरनि खहा जानाय खामानिखौ जों मावाखै आरो मावनायबो नङा आरो उननि समावबो रायजो-राजाफोरनि मुलाम्फा जानाय खामानिखौसो मावगोन। पर्बतजरा ओनसोलाव थांनाय 60 निफ्राय 17 बोसोरसिमहालागै सुबुंफोरा हा खथासेबो मोनै सुबुंफोर दङ। बावैसो सान सिगाङावसो बिटिआर सोरखारा 1200 नखरफोरनो हा रानबाय आरो 1500 नखरफोरनो हा राननो थाखाय थियारि खालामगासिनो दङ। बेजों लोगोसे पर्बतजरा ओनसोलनि थाखाय जोंनि आखायाव गोबां आसनिफोर दंबावो। बेफोरखौ लानानै सोरनावबा मोनसे गोनो-गोथो साननाय सोमजिदों आरो बेखौ लानानै सोरबा थुनज्लायनानै होदों नाथाय बेफोरबादि थुनज्लायनानै जेबो जाया आरो हारिनि बिबानाव थानाय सुबुंफोरा गोथौयै सानाबालासिनो सा-साज्राङै जाहाथे बाथ्राफोरखौ बुङा बेनि थाखाय आं खावलायहरदों होननानै बुंथियो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। रायजोआव गरमनि थाखाय फिन आरोबाव 4 सुबुंनि जिउ खहा। बे 4 जिउ खहा जानायफोरनि गेजेराव सासेया लखिमपुरनि नारायणपुर आसाम-अरुणाचल सिमानि कैलाशपुराव रामदत्त मुंनि सासे सुबुङा गरमनि थाखाय जिउ खहा जायो आरो बेनि अनगायैबो गुवाहाटी सोहोराव सासे 50 बोसोर बैसोनि सुभन बर'आबो गरमजों जिउ खहा जायो। बेनि अनगायैबो दुमदुमायावबो सासे सुरेन सुनु मुंनि 52 बोसोर बैसोनि सुबुङाबो साहा बागानाव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब गरमखौ सहायनो हायैयाव देहाया गाज्रि जानानै हायाव गोग्लैयो जायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय रैखा खालामनो हानाय जायासै। आरो बेनि अनगायैबो बङाइगावआवबो सासे सुबुङा गरमजों थैदों नाथाय थैनाय सुबुंनि सिनायथिखौ मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला रायजोआव दासिम गासै 8 सुबुंफोरा गरमनि थाखाय जिउ खहा जानांबाय। चिरांनि बिलासपुराव गुबुन हादोरनिफ्राय एबा भुटान हादोरनिफ्राय आयेन बेरेखायै डिजेल थाव लाबोनानै फानफैग्रा 3 सुबुंखौ खादों पुलिसआ। लोगोसे बिसोरनिफ्राय गासै 1200 लिटार डिजेल थाव बोखांनो हादों आरो थाव लाबोग्रा गंनै गारिखौबो हमनो हायो। खाजानाय 3 सुबुंखौ इनामुल हक, जाकिर आली आरो गुबुन सासेखौ आसफार आली होननानै सिनायथि होदों पुलिसआ।
गवालपारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। गवालपारानि रंजिली गार' पाहार मुंनि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे उइनस्टन सांमा मुंनि सुबुङा अबथिरायै जिउ खहा जायो। थांनाय हरनि मोनाबिलि समाव जिउ खहा जानाय सुबुङा गावनि फिसाज्लानि गला सिङाव थाथ'नाय समावनो हरखाब हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा गाग्लोबनानै जिउ फोजोबो। जाथाय जानाय खौरांखौ मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा जाथायथिलियाव सौहैयो। बागुरुम्बा मोसानायखौ मुलुग दरबाराव मिथिसार होनाय बिथिंनि सायाव मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायनाय जायो। आसामनि बिहु मोसानाय आरो सान्थालिफोरनि झुमुर मोसानाय दिन्थिफुंनाय बादिनो बागुरुम्बा मोसानायखौबो दिन्थिफुंनायनि राहा लानाय जागोन होननानै मिथिहोदों। गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायलायनाय बुब्लियाव आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि मावख'गिरि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बर' थुनलाइ आफाद, एबसु, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै हान्जाया बाहागो लादोंमोन। मैयानि बे सावरायलायनाय हाबाफारियाव मोनसे जर'खा आफाद, मास्टार ट्रेइनार मोसाखावरि हान्जा सायख'नाय, बिएफ थाखोनि मावबादा आरो गुवाहाटियाव जानो गोनां आबुं मोसानाय फोरोंथाइ होनायनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय जायो। गुवाहाटिनि बशिष्ठ ओनसोलाव थांनाय शुक्रबारनि फुङाव 18 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाया गोमानानै दङ। गोमानाय हिन्जावसाखौ कुसि कुमारी होननानै सिनायथिनो हादों। बिमाया फोरमायथिनाय बादिब्ला फुंनि 8:30 रिंगासो समाव गावसोरनि न'निनो गंसे गलाखौ खुलिनो थांनाय उनावनो न'आव फैफिनाखैमोन, जायनि जाहोनाव न'खरनि सोद्रोमाफ्रा गलायाव नायहैनायबो जादोंमोन। बे नागिरहैनायाव गावनि साबिजों लोगोसे बिनि आसान आरो बेगखौ गोग्लैना थानाय थासारियावसो नुनो मोनो। बेखौ नुनायनि उनावनो बिमाया फिसाजोखौ सोरबा दुथां सुबुंफ्रा लांखारनायनि सन्देह खालामदों। बे जाथायखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा थानायाव गसर होनाय जायो। बे गसर होनाय लेखायै पुलिसा गोमानानै थानाय कुसि कुमारीखौ नागिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।